सानै पलिटिशियानफ्रा जोंनि एक्स एनडिबि काडारफोरखौ बोबथिंनानै गावनि स्वार्थनि थाखाय बाहायनो नागिरदों आरो जोंनि माखासे केडारफ्रा बेखौ बुजियाखै बुजियाव बोबथिंजादों। बिथांखौ खावलायदों जे बिथांमोना जानला मोनला सोरनिबा फाखनाव गोलैनो गावखौनो जाहाथे खैफोद खोख्लैया आरो जि सासे सानै थांबाय बिथांमोनखौ जा बुंनांगौ जेबो स्नि दं बिथांमोना जाहाथे आरो बोबथिंजाबाव जों ज' जानानै जोंनि बे केस उइड्र खालामनाय रिहेबिलिटेसन मोननो जिखिनि बाखि दं बेखौ दिहुननाय बेनिफ्राय जोंहा मार्टिसफोरनो एक्सप्रेसिभ माबा होनाय आरो रिक्रुटमेन्ट बेलायाव एक्स एनडिपिनि माखासे रिक्रुटमेन्ट होनाय बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नारसिननायजों लोगोसे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिखिनि इन्स्टिटिउसनफोर जों बिटिआर ओनसोलाव जानो गोनां जादों बेखिनि साक्सेस लाबोनाय खेथ्रआव जों सरकारजों सहयोग खालामनानै खामानि मावनांगोन आरो सरकारखौ बुंनांगोन सरकार सिस्टेमना थायोबासो बे गासैबो साक्सेस जाफैगोन आरो बिनि सार्थआवनो दिनै बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन दानाय जादों आरो बेनि दिनै क'क्राझार जिल्ला कमिटि दानाय जादों। इतिमধ্যে जों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन दाखालि बावै बेंटलाव दादोंमोन सेन्ट्रेल कमिटि हिसाबै जिहेतु जों नुदों जे एक्स एनडिएफबिनि मावथिफ्रा एसे सेरखायबेरखाय सोरबा सोरबा बेखौ बोबथिंनानै आन्दायहोनायनि लामायाव लांनो नाजादों बेखौ नुनानै जों एक्स एनडिएफबि वर्कारफोरखौ ज' खौसेयै लाखिनायनि मोनसे पलिसिजों दाखालि बावै बेंटलाव सेन्ट्रेल कमिटि दानाय जादोंमोन आरो दिनै बिनि सायाव बिथा खालामनानै क'क्राझार जिल्लानि जिल्ला कमिटि दानाय जाबाय आरो बेनि गेजेरजोंनो जों क'क्राझार जिल्लायाव जेसेबां एक्स एनडिएफबि वर्कारफोर दं बिथांमोनखौ खौसे लाखिनो नाजादों आरो खौसेयैनो दा जाय पार्टिया सरकार पक्ष दं बिथांमोनजों लोगोसे जानाय खामानि मावनायखौ गुरुत्व होदों जिहेतु जा एनडिएफबि हिसाबै जिखिनि जोंनि एग्रिमेन्टआव दंमोन बिनि गोबां सर्त दाबो फुलफिल जाजोबनो बाखि दं बेनिफ्राय जों बेखौ फुलफिल जाहोनोबा सरकारजों स्टाफजों सरकारखौ नारसिननांगोन सरकारनि बिरुद्धि थाङोब्ला बे कोनो साक्सेस जानाय नङा बेनिखायनो दा खिन्थु सोरबा साफा सानै पलिटिशियानफ्रा जोंनि एक्स एनडिएफबि काडारफोरखौ बोबथिंनानै गावनि स्वार्थनि थाखाय बाहायनो नागिरदों आरो जोंनि माखासे केडारफ्रा बेखौ बुजियाखै बुजियाव बोबथिंजादों। बिथांखौ खावलायदों जे बिथांमोना जानला मोनला सोरनिबा फाखनाव गोलैनो गावखौनो जाहाथे खैफोद खोख्लैया आरो जि सासे सानै थांबाय बिथांमोनखौ जा बुंनांगौ जेबो स्नि दं बिथांमोना जाहाथे आरो बोबथिंजाबाव जों ज' जानानै जोंनि बे केस उइड्र खालामनाय रिहेबिलिटेसन मोननो जिखिनि बाखि दं बेखौ दिहुननाय बेनिफ्राय जोंहा मार्टिसफोरनो एक्सप्रेसिभ माबा होनाय आरो रिक्रुटमेन्ट बेलायाव एक्स एनडिएफबिनि माखासे रिक्रुटमेन्ट होनाय बेफोर गासैबो बाथ्राफोरखौ नारसिननायजों लोगोसे एग्रिमेन्टनि गेजेरजों जिखिनि इन्स्टिटिउसनफोर जों बिटिआर ओनसोलाव जानो गोनां जादों बेखिनि साक्सेस लाबोनाय खेथ्रआव जों सरकारजों सहयोग खालामनानै खामानि मावनांगोन आरो सरकारखौ बुंनांगोन सरकार सिस्टेमना थायोबासो बे गासैबो साक्सेस जाफैगोन आरो बिनि सार्थआवनो दिनै बे एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सियेसन दानाय जादों आरो बेनि दिनै क'क्राझार जिल्ला कमिटि दानाय जादों। गोबां एनडिएफबिफ्रा दाबो गोबां जेलाव केस दङ आरो गोबां जेलावनो थानो गोनां दं दाबो गबोआखै बेनि सायाव मा बुंगोन सार नोंथांमोननि सरकारा माबायदि हाबा मावदों बिनि बिथिङाव जों इतिमধ্যे खामानि मावबाय थादों जायफोरनि केस ट्रायेल जाबाय थादों बिथांमोननि जिखिनि उकिलनि थाखाय नांगौ फरायसालियाव जों फैदों आरो जायफ्रा कनभिक्टेड जाबाय एक्सुवेलि कनभिक्टेडखौ जों सरकारा दिहुननो होनबाबो दिहुननो हाया बेखौ कर्टनि गेजेरजोंसो दिहुननांगोन आरो बिनि थाखायनो जों उकिल इतिमধ্যे एपइन्टमेन्ट होना दोनखाबाय आरो बे उकिलफ्रा नांगासिनो दं आरो जिखिनि खरस नांगौ जों बेखौ बिटिआर सरकारनिफ्राय होगासिनो दं जों आसा खालामदों जे जायफोर कनभिक्टेड बिथांमोनाथ' बेलावसो फैगोन खिन्थु जायफ्रा दा ट्रायेलाव सोरबाय थादों बिथांमोननिखौ जाहाथे जों ट्रायेलाव साक्सेस जानो हायो कनभिक्सन जाहाथे जाया बेनि थाखाय उकिल एपइन्टमेन्ट होनाय जादों नायनायनि मा जायो बेनो जों बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिहुननायनि पलिसिखौ लाबाय दं। बिटिआर रेकर्डनि बायदि बिटिआरनि जे समस्थिफ्रा बारायनांगौ बेसेबांसो खामानि आवगायनाय इतिमধ্যे बे गामि सोसननाय जाखाबाय जोंहा माहालागै गहपुरहालागै खोला आरो सानजानि सिमाया थख' जाखाबाय दा बेनि सिङाव थानाय माखासे गामिफोरनि जिहेतु फरेस्ट एलेखा बे बिथांमोनाव जेतियालागै जों हानि कागज होनो हाया अब्लाहालागै बेखिनि एरियाखौ गामि होननानै रिकगनिसन होनाय जाया दा बेनिखायनो बेखिनि ओनसोलखौ जों बिटिआर सोनायनि खामानि एसे बाखि दं बेखिनिखौ मावफुंबानो फुरा जिखिनि एलेखाखौ जों बेंखनखाबाय बे एलेकायाव थानाय गासैबो गामिफोरखौ बिटिआर काउन्सिलाव हाबबाय होननानै खालामनाय लोगो लोगो जोंनि डिलिमिटेसनाबो जागोन अर्थात जोंना कनस्टिटिउसन बांनाय बेनिफ्राय बेखिनि जागोन आरो बेखिनि जायोबानो जोंहा माबाया समस्ति गासै 54 जागोन
आरो एमसिएलए जोंहा 60 जागोन 6 जना नमिनेट आगोलनि बायदि 6 जन नमिनेट थागोन सार सिडलिनि उफ्रा बिसायख'थिनि सोमोन्दै मा बुंगोन नोंथांमोननि एनडिएनि बिजाथिया माबायदि भट मावो ओरैनो दाहालागै जों बिजाथिखौ डिक्लेयार खालामथ'वाखै खिन्थु खुब सम्भब सायख'ना दोनखाबाय माथो जाथ'वाखै बे बिसायख'थिनि थाखाय जों गासैबो बिथिंनिफ्राय खामानि मावगासिनो दं जों आसा खालामदों इउपिपिनि बिजाथिनि देरहागोन खारन जों रुलिंआव दं आरो जोंनि सरकारा बेखिनि ओनसोलनि डेभेलपनि थाखाय गोबां खामानि मावदों रायजो राजाफ्रा बेखौ नुनानै भट होगोन आरो बेनि अनगायैबो जों दा गामि गामि हाबनानै खामानि मावगासिनो दं थेंक इउ सार गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि फुल टिंकी पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन